खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। श्रीभूमिनि नीलाम बजाराव कंग्रेस दोलोनि मेलाव राजखान्थि दोलोनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। गोदान कंग्रेस दोलो आरो गोजाम कंग्रेस दोलोनि गेजेराव राजखान्थिनि खोथाखौ लानानै गिबियाव बाथ्रा दान्थेलायनाय जादों आरो बेनि उनाव बे बाथ्रा दान्थेलायनायानो बुलायलायनायसिम सौहैदों। जेराव गोजाम कंग्रेस दोलो आरो गोदान कंग्रेस दोलोनि गेजेराव नाख्रां नासि बुलायनाय जाथायाव दोलोनिनो गोबां सोद्रोमाफ्रा जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ नीलाम बजारनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनि गेजेराव खौसे जानायखौ लानानै मिरु एफसिनि खौरांगिरि मेल। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला गोबां समाव माखासे सावरायलायनाया सुस्रांजानायनि मोनसे लामायाव फैयो नाथाय बियो माब्लाबा समाव थाबथायो। नाथाय जों जेब्लाबो आसा खालामो माब्लाबा जों खेबसे खेबनै खेबथामहालागै जों फेलें जानो हागौ नाथाय जेब्ला जों खौसेयैनो बयबो आवगायबोनानै सावरायलायगोन बेनि फिथाइखौ जों मोननायनिबो आसा थायो। बेखायनो थांनाय समफ्राव खनसे खननै खनथामहालागै गोबां जायगायाव हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि गेजेराव सावरायलायनाय जादोंमोन। आन्दलननि समाव राजखान्थियारि थासारिफोरखौ माबोरै आवगायलांनो हागोन बेखौ लानानै थांनाय 2017-18 आरो 21 मायथाइयावबो सावरायनाय जादोंमोन आरो दाबो 2025 मायथाइनि जुलाइ दानावबो सावरायनाय जादों। आसा खालामो उननि जा सावरायनाय बे सावरायनाया जुदि जायोब्ला एबसु आरो बर' रायजो राजाफ्रा लुबैनाय बादि फिथाइ गोनां जायो आरो बे फिथाइया हारिनि सार्थआव जायो बेखौ मिजिंथिबाय होननानै फोरमायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बे सावरायलायनाया जानाय आरो जायैनि जेबो फर्मुला गैया बेखौ समाजो फोरमायगोन आरो समाव जों बेनि फिथाइखौ मोनगोन होननानै फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि अजद दैखांदों आइजोफ्रा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला माजबाटआव सासे मनुरुद्दिन आली मुंनि सासे दुथां सुबुङा सासे 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ बिमाखौ न'आव खाबु गैयैखौ लानानै जिनाहारि खालामनो नाजादोंमोन होननानै फोरमायदों। आइजोफ्रा फोरमायथिबावनाय बादिब्ला बे दुथां मनिरुद्दिन आलीया खेबसे नङा खननै नङा गोबां खेब बेबादि मुगैथाव जाथायखौ खालामनो नाजानानै ओनसोलनि थासारिखौ गाज्रि खालामनो नाजादों होननानै गोख्रों अजद दैखांदों। बेखायनो जाहाथे उननि समफ्राव आरोबाव बेबादि ओनसोलाव मुगैथाव जाथाय जाया बेनि थाखाय दुथां मनिरुद्दिन आलीनि हेंथायै थानायाव केस थिसननायनि उनाव पुलिसा दुथां मनिरुद्दिन आलीखौ एरेस्ट खालामो। बेजों लोगोसेनो दायनिगिरिखौ हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों माजबाट ओनसोलनि आइजोफ्रा। आइएमडि एबा बोथोर बिगियान बिफाना सा सानजा रायजोफोरनि थाखाय मोनसे बोथोरनि गोदान रादाब एबा सांग्रांथि फोसावदों। आसामनि सुबुंफोरा गोलोम बोथोरनि बन्द'आव फेमिलिफोरजों एबा लोगोफोरजों दार्जिलिं शिलं बायदि गुसु जायगाफ्राव बेरायनो थाङो। नाथाय बेरायनो थांनायनि सिगां बै जायगानि हालोद आरो बोथोरनि हालोदखौ नायनानै थांनाय एबा मिथिनायाबो जोंनि थाखाय गोनां। आइएमडिआ फोसावनाय बादिब्ला मेघालयआव गोबां अखा हानायनि थाखाय आइएमडिआ अरेन्ज एलार्ट फोसावदों। लोगोसे सानजा मेघालयनि मोनथाम थावनिफोरनि थाखाय अरेन्ज एलार्ट फोसावदों आइएमडिआ। जेराव बे मोनथाम थावनिफ्राव फैगौ बुधबाराव गोबां रोजा अखा हानायजों लोगोसे बारहुंखा फैगोननि सांग्रांथि फोसावदों। बे फोसावनाय थावनिफ्रा जादों सानजा खासि हिल्स, सोनाब जयन्तिया हिल्स आरो सानजा जयन्तिया हिल्स जेराव रोजा अखा हानायनि आसा दङ। बेजों लोगोसेनो सा सानजा भारतआव जुलाइनि जोबनायनिफ्राय आगस्तनि गिबि सप्तासिम अखा हानायनि गोख्रैथिया बांनो हागौ। जेरै अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, मिजोरामाव रोजानिफ्राय रोजासिन अखा हागोननि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियान बिफाना। धुबुरीनि गौरीपुराव नकल सनाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों पुलिसा। गौरीपुरनि तारखार ओनसोलनिफ्राय मन्ना बाली मुंनि सासे सुबुंनिफ्राय 750 ग्राम नकल सनानि थुख्रा आरो गंसे मबाइल फन आरो गंसे बाइकखौबो बोखांनो हायो। मिथिनो हानाय बादिब्ला हमजानाय मन्ना बालीखौ खोला गेरामारिनि होननानै सिनायथिनो हादों। इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया प्रमद बर'खौ बिजेपिआ मोजाङै खामानि मावनो खाबु होआखै होननायनि सोंखारिनायनि सायाव खेंफोरथि होदों बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारिया। बिथाङा फोरमायथिदों दि थारैनो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि बिथाङा बुंनाय बाथ्राया सैथोमारब्ला बिजेपि दोलोखौ नागारनानै फैनांगौ इउपिपिएलआ। बिथांमोना जुदि जयै एलायन्स जानानै बे 5 बोसोराव बिजेपिनि गोखा गोदै बायदि बिदैखौ मोनलोंबायब्ला एबा मिथिदोंब्ला जों बिजेपिआव गैला एबा एलायन्स सोरखाराव थाला होननानै ओंखारनानै फै आरो बिपिएफ इउपिपिएलजों खौसे जानानै जयै खामानि मावगोन। बिजेपि दोलोआ जोबोद असान्थि आरो प्रेसार होनानै खामानि मावहोदोंब्ला बिथांमोना बे सोरखाराव मानो थानो नांगौ। बिथांमोना बिजेपि सोरखारजों सोरखार दानायाव असान्थि एबा हेंथा नुजाथिनायखौ जोंबो दुखु मोनो बेखायनो बांद्राय असान्थियाव थानानै खामानि मावनायाबो मोजां नङा। बिथांमोना बेनिखायनो बिजेपिनिफ्राय ओंखारनानै फैनांगौ आरो बिपिएफ इउपिपिएल खौसे जानानै खामानि मावनायनि बेनो मोनसे मोजां सुबिदा होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों एमएलए रबिराम नार्जारिया।
गहपुराव गंसे गारिनिफ्राय नोगोद 67 लाख रां 69,100 रां बोखांनो हादों पुलिसा। बे हमजानाय गारिया इटानगरनिफ्राय गुवाहाटी फारसे फैबाय थानाय समावनो पुलिसा सिग्रोमनायनि गेजेरजों बेफोर गोबां बिबांनि रांफोरखौ बोखांनो हायो। दासान्दि बिसायख'थिनि दोहौआ बारानिफ्राय बारा सोलिगासिनो दङ। बेखायनो बिसायख'थिनि थाखाय बेफोर रांफोरखौ बाहायनो थाखाय लाबोनायनि सन्देह खालामदों पुलिसा। जम्मु काश्मीराव सोलिगासिनो दङ भारतारि रैखाथि हान्जानि अपारेशन महादेव। बे अपारेशनाव पेहेलगामाव जानाय जाथायजों सोमोन्दो थानाय 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों भारतारि रैखाथि हान्जाया। मिथिनो हानाय बादिब्ला बे गुलि नांजानानै थैनाय 3 उदखारिफोरखौ उदखारि लश्कर-ए-तैयबानिजों सोमोन्दो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सानि बरमानि मेदाखादाव गिख्रंथाव अर खामदों। बे गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गासै गंद' गलाफ्रा खामनानै सेवहांगार जायो। मिथिनो हानाय बादिब्ला गिबियाव अरा गंसे साहा गलायाव खामग्रोदों आरो बेनि उनाव साहा गलायाव थानाय गेस सिलिन्डारा बेफ्रुनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव अरा खामनायनि सन्देह खालामदों। बे अर खामनाय जाथायाव गासै 50 लाखनिबो बांसिन खहा जायो होननानै गलादारफ्रा मिथिहोदों। जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव अरखौ खोमोरग्रा हान्जाया सहैनानै अरखौ खोमोरनो हायो, नाथाय अब्लाबो गेस सिलिन्डार बेफ्रुनानै अरा गोबारै गोसारलांनायनि जाहोनाव खावसे मुवा बेसादफोरा खामजोबनानै सेवहांगार जाखाबायमोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।